साला दिनै जों सप्तासे ग्रुप जाबाय इमान हिबि बाइक लानाबो साला आंखौ रावबो सिख्लायानो फसायासै माबाफोरसो टिप्स दं नामाब्रा सिख्लाफोर फसायनायनिलाय माथो मालाय साइस गैयिफोरानो गारलाय लालाय खालामबाय थायोब्रा आंथ' आरो इमान साइस गैद्रायबो नङाना दाख्लैबो साला बावखुंग्रि हाजो गाखोनो होनना थांबाय सानै सिख्लाखौसो गुद्दा गुदि बाग्रायलायनाय नुबायब्रा आं आरो मानो बाग्रायलायदों होनना सोंहैबाय मालाय सासे सेंग्राखौनो सेलाय होननासो बाग्रायलायगासिनो खम खाफाल गोनां जागोन नालाय बे सेंग्राया आंखौबो सोरबा सेलायनानै बेबायदि बुलायग्रा थानायमोनबा खम खाफाल गोनां जागौमोनलै आंबो साला मुसुरनायाबो जायाब्रा नांगौ समाव साफा मोनलायो सिख्लाया है लाब गैलालियाव रोनलानाव थांसै रिल्स फैलायबा नायबाबो हालाब्रा बोदलाबानो एथ' साफा सिख्लाफोर फैयो बाय सासेथ' एथ' साफा गुफुर दाउदै बायदिथार बाब नै सासेथ' बा एथ' साफा खियानो गैया नामाब्रा बेनावलाय मा सामब्राम भाइरास नायलायबाय नामा नोङो माथो अजासो फैलायबायलै होद मोननोसो लुगैदों नामा आंलाय मानसियालाय गोदाव सोराव बुंलाबाय थागोन होद मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ अजाखौलाय अजा होनगोन आरोलै माथोलाय मा जादों नोंनालाय मा जानो दे मैया बैसागु मोसानायाव गथ' गाखोदों आङो मासोआनो जाला आं गाखोआ रावबानो गाखोआ सिख्लाफोर थानायखाय जसावनो बांद्राय ओंखारना लाबाय खोमा सिना हांसोनि बायदिसो जाबाय माथो नोंनालाय माथोआलाय मा हांसो बै सिना हांसोआलै मोनग्राया जानला मानला हांसोफोरजों रुजुनो हाया आंखो थिखाना गारथाव जागोन आंजों नङाब्रा माथोआ सेम जादों ना ओंखायसो होनदों आङो होमबाबो आंखो जिब जुनारफोरजों रुजुना मोनगोनबो आंजों नङाबा ओमफ्राय गस्लाखौल' सेसे खावना गानबोलायखो नोंलाय मुवा खावलाबायनो आंहा बान्दोलसो बायना दोनखादो बेसे लानाय बान्दोलसेयावलाय हैद बिराद दाम लादो नों बायना नायनायखौ सोंदोसो आङो नों बायगोन नामा आङो मायबा नोङालै नों बायना नायनायखौ बुहुद दाम इयो नों बेखौनो गानबाय था बिराद समायो बेनो अबाव थांनो थाथाव नोङो नुदो आंनि गस्लाखौ आंखौ बायनाया सानोना नोङो नोंनालाय बेसे दामिनिहाय आखाइ खान्दा दानो आंनिखौ नाय अक्सननि गाना फैना मा लेबेल मारिदियो